बन्धुफोर, जानुवारिनि पार्टिफ्रा सोर बहा बहा जाहैनाय खोन्थालायदो दे। जोंना खिन्थु नाराबारियावनो बेस्ट दांनाखादो, जानाया लोंनाया उन्दु उन्दु। मानसिया मबाइल रिसार्ज सोना लानो फैसायानो गैयि जादों आरो नों पार्टि जानायसो बाथ्रा बुंदों आंनि सिगाङाव। खेबथाबलै बिगुरा, ओरैनो मोननायबा जागौमोन खिन्थु इयो। जोंबा जोंनि खाथिनिनो पिकनिक स्पट मानासावनो जाहैदोहाय। बेसेबा मानसि जाखादोहाय मानासाव। आंथ' खर' गिदिंलायदों मानसिफोरखौ नायनानैनो, गारि दोननोनो जायगा गैलाया। ए नोंसोरखौ आं खिन्थु बै लानजाय गोलाव जाग्राफोरनि बाइक खिथु उनावसो थांफानाय नुदों हले। ओइ बोरैबा माबा माबि जानानै भाइरेल जाजाबा खिन्थु लोगोसे लोगो सिनायनाय मोनो नालाय आं दामजागोन रग्रा। ओइ बोरैबा हमजायोबा जोंफोरखौ लोगो लानांगौब्रा बिदि केसाव। आं खिन्थु गारनायाव गैयालै ना मा होनोलै लावदुम? आंजों बुजानांगौबा खिन्थु थैखागोनलै। आङो मेन मेन पइन्टआवसो बुयोब्रा। जोंफोरखौनो लानांगोना नोंसोर बर'जों बर' हाबा जालायबासो पपुलेसना बारायगोन। मेगन दंना गैयाब्रा सिख्लाफ्रालाय? जोंफोरो एथ' हेनसाम हेनसाम दङो। माब्ला नुनायहाय नों जाथि? नुवालासिनो जानला मोनला बुंनाङाहाय। ओरैनो बिदि पन्ना मोनो साननाङाहाय जोंखौ। जोंहा सिख्ला लोगोफोर गोजा ज' थांनायानो। बेखायनो थाफानो बायोहाय आं बिसोरजों। नुनायावलाय हेनसाम हेनसाम जाना मा जानो? बिमा बिफानि हटेलफोराव जाबाय थाग्रा गोजासो नोंसोर। दा नोंसोरजों हाबा जानांगौबा देनां एसे एसेयावनो नांलाय खमलाय गाबलाय सुलायसो जाबाय थानांगोन संसारानो। आं हले नों बर'फोरखौ लाखाथाराहाय। नांगौबा आं हाबायानो जाया रखदा बुरिनानै थागोन आं। बिसोरजों रायलायबाय थाजायोहाय, जोंहा थांसै फै। ओइ थांलै, नोंसोर थाबा जोंहा एसे रायलायनो उसुबिदा जायो। जोंहा एसे स्केल गैयि बाथ्रा रायलायनांगौ ना मा होनोलै बन्धुफोर? आंथ' सिख्लाफोरनि खाथियाव थाबा एसे एलार्जि जाखांनाय बायदिसो मोनोलै बोरैबा। आदसा राखेब भाइ, नोंहा गाबोन माबाफोर खामानि दंमोन नामालै? गैया मान'? आंनि बै सिंनि दारिखौ हाना होनांगौमोनलै नों। ओइ असय फसाला दाय ओंखामसो उखैबायमोनलै आंखौ बाला। थालिरसो थाइसे दंमोनलै आंनाव फिक्सो खिन्थु। जानो नामा आसोल बुं जानोबा? बेलाय आंनावबो दंना, नोंनो जानोबा बुं आंनिखौ, नों जानोबा सुबाद जाला। धै मा मा रायलायबाय थायोब्रा नोंसोरलाय, हामालै सोरबा खोनागोन। धै जायालै नोंसोरजों। इस बा सुवादा बिराद मोजां देखायफ्लादो। नोंबो एसेल' नङा दे आवराबाबो फायखाना जोंनि फख्रि बायग्रासो नोंबो। समझ रहे हो? ए गैलालै बया जावजाबायलै माथो आसोल। बैनो फारौ जाग्रा जाद फैदो, लेंहर बिगुरखौ साला एसे जावना हरनांगौलै। ओइ बनिफाय अहाय दिया हे अ जानुवारि पार्टी खालायदो নাই? ধै পাৰ্টি কৰাত আমালোকৰ কাইবা পাত্তা পায় নেকি? কুকুৰেও লাষ্টলৈকে খাবা নলা কেলা। পিছে তুহোন পিকনিক খালাক না নাই? এই নিৰামিষ মানুহ কাইবা পিকনিক খায় নেকি? পিকনিকত মদ খায়, গাহৰি খায়, আন্দা খায়, ই নিৰামিষহে। সেই আমাৰ লগৰ লগত খাই বেছি ভাল নালাগে। মইতো আপোনাৰ বড়ো মানুহবিলাকৰ লগতহে ভাল পাওঁ পিকনিক খাই পেলাই। হেलै फारौ जाग्रानि फिसायानोसो बयाके थाव मारायबायलै जोंखौ। अमा बेदर मोनजायोना जोंसो थाबा सुवादा दानो अमा थावख्रि बायदि थांनो सोबाना हरगोनलै आंसो। दालि बालाय गैयालै। ऐ नांला र' बर' बुजिनोबो हागौ, बारा बुंबाय थानांलालै। দে আপোনালোকে বহক আৰু মই আহিছোঁ দেই। দে দেই ফণি ভাই, গাহৰি মেইন কিন্তু আমাৰ। গাহৰিক চবে খাব পাৰে, গাহৰিক কায়ো মা কোৱা নাই। थौ थांनोसै जोंबो। थौ बाजै लान्दिमोननाव जौ गोरान बायना लायनोसै बुद गोरानजों। ओइ बाजै जौ गोरान लाबोलै जोंनो हाबसेल' लाबोग्रो दै। नोंथांमोना जोंनि लोंलायनायखौ नायलायनांला दे। खालि भिडिअखौ नायनानै लाइक शेयार खालाम आरो साबस्क्राइबखौबो थुसिजोबना हो रखदा।